दुलाराय बर' फरायसा आफाद गलाघाट जिल्ला कमिटिनि 42थि बोसोरसालिया जथुमाया सुरबथार क डिस्ट्रिक्टनि सुङाजाननि हिरिम्बा फोथाराव जानुवारि दाननि 5 आरो 6 खालाराव जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिमोन। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आंखौ गायसनगिरि महरै गलाघाट जिल्ला एबसुआ हांख्रायनायलाय आं दिनै बेहाय बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो फैनानै आंबो सासे उन्दैनिफ्राय एबसु मावफुनाय सासे मावथिमोन हिसाबै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। आं गावनि जितु आंनि गोसोआव बेरखांफैनाय आंनि सिगांनि जारिमिनफोरखौ आं बेहाय रायलायदों आरो बे खुन्थिया गायसननायनि गेजेरजों आं दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिदों आरो 2025 मायथाइनि जा 5 आरो 6 जानुवारियाव बे हिरिम्बा फोथाराव जानो गोनां कनफारेन्सआ मोनफ्रोमबो बिथिंनि बिथांमोननि साननाय हनाय लानाय हाबाफारिफ्रा जाफुंसार जाथों बेखौनो खावलायदों आरो बेहाय मिथिनो मोनदों दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन होनदों आं सानो। बिथांनि नुजाफैनायाव जोंनि बे ओनसोलनि लाइमोन फरायसाफोरनि इयुननि मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोननि जितु गियान बिथांमोननि मोनदांथिफोरा निश्चय बाहाय गोबां बिहोमा होगोन बे कनफारेन्सआ आरो बे सुङाजान ओनसोलनि बर'फोरा बर'ब्लाबो गोबाङानो बर' राव रोङै दङ आरो बेनि थाखाय बाहाय सुङाजानाव गलाघाट जिल्ला एबसुआ बर' राव सोलोंनाय मोनसे मिरुबो गायसनदों होननानै जों मिथिनो मोनदों। बेनि गेजेरजों बेनि मोनसे लुबैनाय बेनि मोनसे हांखुरा हयथ' सुङाजान ओनसोलनि रायजो राजानि बा लाइमोन बैसोफोरनि बांदों। बे कनफारेन्सआव बिनि महर मोखाङा मोजांसिन बेरखांदों होननानै आं बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों। गिबियावनो जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो खौरांगिरि नोंथांमोनखौ जों बरायनानै लादों। थ' जोङो दिनै सुङाजान दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय जे हिरिम्बा फोथार बे हिरिम्बा फोथाराव फैगौ जानुवारि दाननि 5 आरो 6 खालाराव जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ जों खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों आरो दिनैनि नैबे गोथार सानाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमानि जि गिबि हाबाफारि जि गाहाय खुन्थिया गायसननाय बै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जों एसे सिगाङावसो मावफुंलांबाय। थ' बेवहाय जों आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM प्रदीप सरगियारि मानगोनां बिथां आरो जोंनि सुङाजान थानानि जि इनचार्ज बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैदों। थारैनो दिनै जोङो खोब गोजोननाय मोनदों। गोबां रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ जों मोनदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि बोसोरसालिया जथुमा बेखौ आबुङै खुंफुंनो थाखाय जों गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ मदद आरो हेफाजाबखौ मोनगोननि मिजिंथिदों। दा जोङो साननैनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जों माखासे हाबाफारिखौ जोङो बेवहाय आं फोरमायना होनो लुगैदों जे गिबि सानखालि जोंनि बुलुर गेलेनाय काबादि गेलेनाय बे हाबाफारिया थागोन आरो जोंनि जि आबादारिफोरनि थाखाय जों मोनसे जि सावरायमा लादों। थ' बेवहाय जोङो गासैबो रायजो राजा आबादारि बिथांमोनखौ जों मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो देग्लाय जिहेथु जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे टार्मिटिं सेसन बे टार्मिटिं सेसन हिसाबै जोंनि दिल्ली गेट्सआव थान्दै मेलाव जों बेखेवगिरि हिसाबै जों बाहागो लाफैगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी मानगोनां बिथाङा जों बाहागो लाफैगोन आरो जोंनि अपेन सेसन खालि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा जों बाहागो लागोन आरो थारैनो जों बेजों मोनसे आसाबादि जे बिथांनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलिया आगानसे आवगायनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोंनि गलाघाट जिल्लाया आरो एसे दावखोबावनो हागोन मोनसे मोजां लामायाव थांबावनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोङो नैबे समाव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि गलाघाट ओनसोलनि गासिबो रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जों खावलायनो लुगैदों जेन' जोंनि जानो गोनां जे मोनफ्रोमबो हाबा